खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल मिस्टार गामसायाव नायग्रा नोंथांमोनखौ आङो खुलुमबोनाय थाबाय। आं नैबे समाव दंफैयो कासमारि होननाय जायगायाव। बे कासमारि कसारि राजानि बायखोन्दा नेरसोनफोर दङ। नोंथांमोननो आं दिनै दिन्थिहोनो नाजागोन। बे बायखोन्दा नेरसोनफोरा जोंनि राजानि माखासे बेवहाय दानख'नाय बिबार दानख'नाय थुंग्रि आरो माखासे मैदेरनि बेयाव सावगारि दानख'नाय आरो दावराय आरो गराय बेफोरनि बेयाव सावगारि मोनगोन, जेरावनाखि बेखौ सिगांनिफ्रायनो कसारि जोंनि माखासे फोलेरफ्राव बे सावगारिफोरखौ बांसिन माने बाहायो आरो जेरावनाखि नोङो बेवहाय नुनो मोनगोन माबायदि दानख'दों नोंथांमोना बेखौ नाय। बियो बिबार बायदि दानख'दों, जेरावनाखि जोंनि बर'नि गाननाय जोमनाय आगरफ्राव बेखौ एरखाङो। जोंनि माखासे दख'ना आर'नाइ बेफोराव एरखांनाय माखासे बेवहाय सावगारि दं, नोंथांमोना नुदों। जोबोर समायना बे सावगारि। आं बिनि एसे जारिमिनखौ खोन्थानो, जेनेबा 13 आरो 14 जौथायाव जेब्ला कसारि राजा दंमोन, जेरै बे समावथ' राजा इरागदाव दंमोन। दा बेजों बे समाव तुलारामाबो सान्थ्रि गाहायमोन। बे समनिनो जारिमिन। नाथाय बे जारिमिनखौ जोङो माने बुंजोबनो हाया, मानो होनबा बे जारिमिना गोमानाय जारिमिन। माने बे गलाघाटआव थानाय माखासे बे बायखोन्दा नेरसोनफ्रा माने गोमानाय, जेरावनाखि बे लिरनायबो गैया। आरो जों मिथिखायो माने बर'ना माने लिरनाय जारिमिन बिदि गैया। मानो होनबा बर' होननानै जेनेबा कसारिनि खोथाखौ बुंदों। कसारिमोन नालाय जों मोनसे समाव बे मोनसे फोलेरावनो दंमोन। डिमासायाबो दंमोन, बर' दंमोन आरो गोबां गुबुन गुबुन हारिफ्रा बेवहाय दंमोन। बेफोरखौ ज' लानानैसो कसारिमोन। दा नैबे आगरखौ आं एसे खोन्थानो। दा बेवहाय मा दङ, गिबियावनो नाय, नैबे मैदेरनि सावगारि। मैदेर, जों मिथिखायो बर'आ जे मिथिंगाजों मोनसे समनिफ्रायनो गोबां सोमोन्दो दंमोन। बेनिखायनो बर'आ दैमा सेर आरो हाजो सेराव थानो बिराद मोजां मोनोमोन। दा नैबे दावरायनि नैबे सावगारिया दावराय, नोंथांमोना नुदों। आरो नैबेयाव हांसोनि दङ, बेवहाय माखासे दाउफोरनि दङ। नै फिसा फिसा सावगारि, नोंथांमोना सिनायहरनाय नङा। दा नैबे रड चक्र, बे बिबार बायदि, नै बिनि जिं जिं नैबे त्रिशुल बायदि, जेरावनाखि शिबनि त्रिशुलाव बिदि थायो बेफोरबायदि, बा फामे बिबार बायदिबो नुयो बेखौ, फुदुमफुल बिबार बायदिबो नुयो। दा बै गोजौआवबो बिदि दं। ओमफ्राय बै गोजौसिनाव मा दङ, गराय दं, मानै गराय दं बेवहाय, नोंथांमोना नुदों। दा ओरैजाय दिन्थिनो नाजाबावगोन। माने बर'नि जारिमिनखौ बर'आ लिरनाय नङा, बा कसारिनि जारिमिनखौ कसारिया लिरनाय नङा। सोर लिरनानै गालांदोंमोन, मोनसे समाव दा कसारिस होननाय बिजाबावसो लिरना गालांदोंमोन। बेखौ सोर लिरदोंमोन, रेभारेन्ड सिडनी एन्डेला। नाथाय जोङो दासिमबो जोंनि गावनि मानसि बेबायदि लिरनाय जों जारिमिन गैया। बेनिखायनो आं नैबेनि जारिमिनखौ बोलानानै देखायनोबो माने फोरमायनोबो एसे उसुबिदा जायो, जेरावनाखि बे जारिमिनफ्रा गोमानायसो। मानो होनबा मोनसे समाव जोङो ना बेवहाय रायजो जाबाय थानाय समाव कसारि राजाया डिमापुराव, माइबंआव बेफोराव दंमोन। दा बेफोराव थानाय समावनो आहमफोर हाबफैनायनि उननिफ्रायनो माखासे थेर बेथेर जालांजोबदोंमोन आरो ओरै साइड माने फोरसाफोरसि जालांजोबदोंमोन, जेरावनाखि गावनि राजधानिखौबो गारना खारनांदोंमोन मोनसे समाव। जेनेबा जारिमिनाव एसे जोङो फरायनानै नायोब्ला एसे दङ। मानो होनबा आहमफोरनि समनिफ्रायसो माखासे जारिमिना दङ, खिन्थु बिनि सिगांनि जारिमिनखौ फोरमायनो थाखाय बहुद माने गोब्राब आरो। दा बे बायखोन्दा नेरसोना बे गोमानाय नेरसोनसो। बेफोर गासैबो गोमानाय नेरसोन गोजा। जोंनि बे कसारि राजानिनो बियो सिगां समाव बियो गोलैलाबायनानै दंमोन। बे बायखोन्दा मुसुखाफ्रा, मुर्तिफ्रा, बे बायखोन्दा माने खाम्फाफ्रा माने गोलैनानै दंमोन। बे गोलैनानै दंलाबायोमोन जेराव मेरावनो। जों उन्दै समाव बेजों थांलाय फैलाय खालामो। मानो होनबा जोंनि न'निफ्रायथ' बे गोजान नङा, 5 किल'मिटारल' डिसटेन्स, बेसेबां गोजान नङा बियो। गलाघाट रड थांबा जों थांलाय फैलाय बेयाव मालाबा हाबलाङोमोन। गलाघाटआ बेजों सिद्दा रड जायो टाउन थांबा। बैयाव रड दङ, नोंथांमोना बै रड, बेजों हाबबोनाय लामा बैथिं, बेजों ओरैजाय जोंनि जायगा सेसुपानि, बिनिफ्राय ओरैजाय गलाघाट, माने बेजों बिराद सर्टकाट जामुगुरि जानानै थाङो। माबाल' जायो बेजों किल'मिटार, 29 किल'मिटारल' जायो गलाघाट टाउनसिम। दा नैबेयाव आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो। बे जाहैबाय जोंनि कसारि राजानि बायखोन्दा नेरसोन, जेरावनाखि बे 13 आरो 14 जौथाइनि गेजेरावनो दङ बियो, बे खाम्फाया। ओरैजाय जों हाबलांनो सानगोन, माने मोननै रोजोब दं। गासै बे अन्थाइ खाम्फाया 36थासो दं। 36था अन्थाइ खाम्फा बेयाव दङ। दा बेखौ मोनसे समाव मा जादोंमोन, बेथ' गोलैना बायग्लाबायनानैसो दंमोन। माने गुदिया माने बायनाय मानाय बिदिसो जाना दंमोन। दा नोंथांमोना बेयाव मोजां नुदों। बेखौ एसे गोबाव जाबाय बिनि माबाखौ बानायनाया। बेखौ सोर
संरैखा बानायदों जारिमिननि माखासे डिपार्टमेन्ट आर्किअलजि डिपार्टमेन्टआ बे बानायदों बेखौ संरैखा बानायनाया आरो बिथांमोना ओरैबायदि आयेन बानायदों जेरावनाखि बेनि 100 अल राउन्ड माने बाउन्डारिनि 100 आरो 200 डिस्टेन्ससिम रावबो माने हा जावनो मोना रावबो हा जावनो मोना मानो होनबा बेवहाय माखासे गोबां सिङाव हा सिङाव माबाफोर थानो हागौ जेरावनाखि बेखौ ओंखायनो माने गभर्नमेन्टनिफ्राय माने बादा होनानै दोनदों माने लिरनाय दंखायो बैयावनो लिरनानै दोनखादों प्लेट मोनसे दङ बेवहाय लिरनानै दोनखादों रावबो माने बिनि 100 आरो 200 नि गेजेराव बिदि जावला जोबला हा लांनो मोना आरो हा जावनो मोना बे दा नैबेहाय दङ बे पदुमफुल बिनि सावगारि माने गासैबो जोंनि बर' एबा कसारि जोङो बेहाय सोमोन्दो गोनां बेवहाय दाननाय दं आरो आगरफोरा फ्राय बिबारनिबो दङ आगर नैबे बिबार बे बिबारनि आगर बियो जोबोर मोजां दानदों बियो बै समाव दाननाय बियो 13 to 14 सेन्चुरिनि गेजेराव बे बांसिन माने जोङो खोनानाय बायदिब्ला माने तुलाराम सान्थ्रि गाहाया राजा इरागदावनि सान्थ्रि गाहाय नङा होमबा तुलारामा जों जारिमिनाव फरायनो मोन्दों जोबथा राजा गबिन्द चन्द्र बिथांनि सान्थ्रि गाहाया तुलाराम सान्थ्रि गाहायमोन बै समाव माने तुलाराम सान्थ्रि गाहाया माने खुद्रिदोंमोन नङा होमबा गावनि बिफा माबाया राजाया माने गुबुननि खोथा लानानै गावनि बिफाखौ सास्ति होनायनि थाखाय तुलाराम सान्थ्रि गाहाया बोराबनानै माने गाव एक्सट्रा जानो नागिरदोंमोन बै समाव माने तुलाराम सान्थ्रि गाहाया बेवहाय फैदोंमोन माने बेखौ जों साननायसो माने जोंनि बेनि थागिबि मानसिफ्रा फोथायनायसो आरो खिन्थु लिरनायथ' गैया अब्लाबो जों माने बेखौ रिजायनानै जों एसे जोङो साननानै लायो आरो माने बे समाव तुलाराम सान्थ्रि गाहाया बेवहाय फैनानै माखासे गाव माने बे जायगाखौ सामलायदोंमोन आरो गोबां बिथाङा बेयाव फुख्रि जावनानै गालांदोंमोन आं बे फुख्रिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो माखासे जायगा बिथाङा खाम्फा गोनां जायगा बहुद दङ थानसालि थानाय माखासे बहुत जायगा दङ बिथाङा जेरावनाखि बेफोरखौ बानायना गालांदोंमोन माने बेखौ फोथायो आरो दा नैबे सावगारिफोरखौ नोंथांमोननो दिन्थिदों बे जायगाया जाहैबाय कासुमारि होनो खिन्थु दासिमबो बिनि खाथि खाला बर' मानसि दं नोंथांमोना फैबा मिथिगोन खाथि खाला खिन्थु सोरबा गावनि रावखौ बावबाय खिन्थु सोरबाबा बावाखै दाबो बावाखै बिनि खाथि खालायाव दङ बेखौ फोथायोब्ला माने मोनसे समाव बेयाव बर'आनो दंजोबोमोन बायदि नाङो जानो हागौ माने बेयाव जेनेबा 1965 मायथाइ सिगांनो बेयाव फैदोंमोन होनदों जेनेबा सिसुपानि बे गलाघाटआव आरो खिन्थु बिनि सिगां बै समाव नायोब्ला माने बर'आ बिनिफ्राय होखारजादोंमोन आरो बेलेगाव खारलांजोबदोंमोन खिन्थु उनाव 1965 मायथाइयाव फैफिनदों बै सिगाङाव समाव बेयाव बर'आ दंमोन बे खोथाखौ बयबो फोथायो आरो बे जायगाया माने राजाजों सोमोन्दो गोनां जायगा बे नैबे कासुमारि होननानैल' नङा सिसुपानियाव नायोबा मिथियो माने गोबां राजाजों सोमोन्दो गोनां बर'नि माखासे बायखोन्दा नेरसोना बेवहाय माने गोग्लैसोनानै दंलाबायो आरो जेराव मेरावनो दा बेफोरखौ नैबेखौथ' संरैखा खालामदों जोबोर मोजां खोथा दा बाउन्डारिबो होनानै दोनजोबदों जोबोर मोजां मोनसे समावथ' बे गोलैनानै दंजोबोमोन जों नुबाय थादोंमोन बायला बायलि जेराव मेरावनो खिन्थु दा जोबोर मोजां माने सरकारा माने बेबायदि बाउन्डारि होनानै दोनदों जोबोर गोजोनथाव बाथ्रा जोङो बेफोरबायदि जारिमिननि माखासे बुस्थुफोरखौ जोङो बे बेसादफोरखौ जोङो मोननो थाङा आरो नोंथांमोना नाय बेवहाय थानाय माखासे खाम्फाफ्रा गासैबो डिमापुराव थानाय बै कसारि राजानि बायखोन्दा नेरसोन खाम्फाफोरजों गोरोबो नोंथांमोना नुगासिनो दं पिक्सारखौ बै माने 100% होनांगोन 100% माने बै डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन कसारि राजानि बेजों गोरोबजोबो बियो 32था दङ आं नोंथांमोननो फोरमायबाय बे खाम्फाया गिदिर गिदिर खाम्फा गोजौ खाम्फा बिनि गोजौआथ' माने 9 फुट 10 फुट बिदि गोजौ दङ बहुत गिदिर गिदिर बेफोरबायदि माने उनावथ' बे गोलैनायसोमोन बेखौ बानायनानै माने सिगां बेखौ प्लास्टार होनानै फसंनानै दोनजोबफिनदों दा आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय दा बेखिनिखौनो फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय आङो बिदाय लानो सानबाय गोजोनथाव बाथ्रा जोङो जोंनि माखासे जोङो बायखोन्दा नेरसोनफोरखौ बेबायदिनो संरैखा बानायबा जोबोर मोजां इयुनसिमबो जों नुबाय थागोन आरो नायनोबो लुबैयो जों गावनि जारिमिन माखासेखौ जों बेफोरजोंनो जों हमदाङो जाहाथे जोंनि जारिमिनाबो थांनानै थाथों आसा खालामो बेफोर जारिमिननि सायावथ' जोंना लिरनानै गालांनाय गैया बे जोबोद दुखुनांथाव मानो होनबा बै समनिफ्रायनो बै समाव जारिमिन लिरगिरि जोंनि माने कसारि किंडमाव माने नुवाखै आरो जों फरायनो मोनाखै जुदि जारिमिन लिरनाय थायोबा बहुद मोजां जागौमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जोंनि गेजेरनिफ्राय रावबो जारिमिन बेफोरबायदि बै समाव लिरनानै गालाङाखै नङाब्ला जोङो टन्न जोङो आसि थुयै थुयै जोङो मिथिगौमोन आरो जों फोरमायलायनोबो हागौमोन आं बे समाव नोंथांमोननिफ्राय
बेखिनिखौ आं दिन्थिनानै नोंनिफ्राय बिदाय लानो सानबाय। आङो नैबे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बायदि बायदि जोंनि कसारि राजाजों गोरोबनाय माखासे सावगारि आरो बायखोन्दा नेरसोनफोरखौ आं दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय था आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना अनसायनानै आंखौ जौगानो थाखाय आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। आं बेखिनियाव बेखौनो फोरमायनानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।